जों दिनै एनालजि चेप्टारनिफ्राय फैनाय माखासे सोंथिफोरखौ खालामनि। बेहाय कुइसनाव मा होनदों? Select the option that is related to the third word in the same way as the second word is related to the first word. बेहाय मा होनदों? नैबे नैथि नाम्बार सोदोबा ए नाम्बार सोदोबनिफ्राय जे सोमोन्दो दं, बे एखे सोमोन्दोखौनो लानानै जोङो नैबेहाय 4 नाम्बार सोदोबखौ दिहुननांगौ। मानिफ्राय? 3 नाम्बार सोदोबनिफ्राय। होमबा जोंहा नैबेहाय नाय, बेहाय मा दङ? स्लेभारि। स्लेभारि मानि मा? मालायनि आथिं सिङाव थानाय। नैबेहाय मा दं? लिबार्टि। लिबार्टि मानि मा? फ्रिडम एबा उदांखौ। होनबा नैबे लिबार्टिया नैबे स्लेभारिनि मा जागोन? उल्था। स्लेभारि मानि मालायनि आथिं सिङाव थानाय आरो मा? लिबार्टि मानि उदां। होनबा नैबेहाय नाय, बेहाय मा दं जोंना? हेड। हेड मानि मा? मुगैनाय। होनबा नैबेहाय जा वार्ड फैगोन बियो नैबे हेडनि उल्था जागोन। होनबा हेडनि उल्थाया मा जायो? अननाय एबा मोजां मोननाय। होनबा अपसनफोराव नायदो, बबे अपसननि मिनिङा अननाय एबा मोजां मोननाय। होनबा अपसन नाम्बार 1 आव नायोबा नुगोन पार्सन, बे जानो हाया। बेनि उनाव दङ मेरिज, बेबो जानो हाया। बेनि उनाव सुइमाबो नङा। अपसन नाम्बार 4 आव मा दङ? लाभ। होनबा बेनो मा? अननाय एबा मोजां मोननाय। होनबा बिनि एन्सारा जागोन मा? अपसन नाम्बार 4। नेक्स्ट कुइसन, बे इन्सट्राक्सना एखे, ओंखायनो फरायला आङो। होनबा नाय, बेहाय मा होनाय दं? पेन्टार, आरो नैबेहाय मा होनाय दं? ब्रास। होनबा बिसोर मोननैनि सोमोन्दोआ मा जागोन? पेन्टारा पेन्ट खालामनो थाखाय माखौ बाहायो? ब्रासखौ बाहायो। होनबा नैबेहाय मा दं? नाय, डक्टर। होनबा डक्टरा नैबेहाय मा बाहायगोन? डक्टरा नायनायाव मा बाहायो? जों नायनोसै अपसनफोराव मा मा दङ? प्लान। प्लानखौ बाहाया। बेनि उनाव दं प्लास्टिक। प्लास्टिकखौबो बाहाया। नैबेहाय दं मा? स्टेथस्क'प। येस, डक्टरा नायनो थाखाय स्टेथस्क'पखौ बाहायो। स्टेथस्क'पआ बे खोमायाव सोनानै नायग्राया, बेखौनो होनो मा? स्टेथस्क'प। होनबा बिनि एन्सारा अपसन नाम्बार 3। नेक्स्ट कुइसन, बे कुइसनाव नाय, बे कुइसनाव मा होनाय दङ? कार। बेनि उनाव मा होनाय दङ? सिट बेल्ट। बिसोर मोननैनि सोमोन्दोआ मा जागोन? काराव मा थायो? सिट बेल्ट थायो। होनबा नैबेहाय नाय, बेहाय मा दं? फेन, फांखा। फांखायाव मा थायो? गां। गांखौ मा होनो? ब्लेड। इंलिसाव ब्लेड होनो। होनबा नायदो अपसनाव, बबे अपसनाव ब्लेड दं? फार्स्टआव विन्डसो, ओंखायनो बे जाया। नेक्स्टआव रुम, बे नङा। होनबा थार्डआव नायदो, थार्डआव ब्लेड दं। होनबा बिनि एन्सारा मा जागोन? मा? ब्लेड। बे कुइसनाव मा होनाय दं? नाय, बेहाय होनाय दं मुम्बाइ। नैबेहाय होनाय दं मा? महाराष्ट्र। होनबा बिसोर मोननैनि सोमोन्दोआ मा जागोन? मुम्बाइ। मुम्बाइआ मा? मुम्बाइआ महाराष्ट्रनि केपिटेल एबा राजथावनि। होनबा बिथिंजाय मा होनाय दङ? भ'पाल। होनबा भ'पालआ मानि राजथावनि? भ'पालआ मध्य प्रदेशनि राजथावनि। बेखायनो बेनि एन्सारा अपसन नाम्बार 1। बेखिनियाव आङो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों, नोंथांमोना इन्डियायाव जेसेबां स्टेट्स आरो इउनियन टेरिटरिफोर दङ, बिसोरनि केपिटेल एबा राजथावनिफोरखौ नायनानै लाबानो जाबाय। मानो होननानै बुङोबा केपिटेलनि सायाव कुइसन फैनायनि चान्स दङ। नेक्स्ट कुइसन, बे कुइसनाव मा होनाय दं? भाइरलजि आरो मा? भाइरास। बा बिसोर मोननैनि सोमोन्दोआ मा? भाइरासनि स्टाडिखौ मा होनो? भाइरलजि होनो। होनबा नैबेहाय मा दङ? कार्डिअलजि। होनबा कार्डिअलजिया मानि स्टाडि जागोन? कार्डिअलजिया मानि स्टाडि? हार्टनि। हार्टनि स्टाडिखौ कार्डिअलजि होननानै बुङो। होनबा बेनि एन्सारा मा? अपसन नाम्बार 4। नेक्स्ट कुइसन, बे कुइसनाव नाय, मा होनाय दङ? बेहाय क्रिकेट आरो ओरैथिंजाय बेट। बा बिसोरनि सोमोन्दोआ मा? क्रिकेट गेलेनायाव जोङो बेटखौ बुनो थाखाय बाहायो। होनबा ओरैथिंजाय नाय, बेहाय मा? बेडमिन्टन होनाय दं। होनबा बेडमिन्टन गेलेनायाव जोङो बुनो थाखाय माखौ बाहायो? रेकेटखौ बाहायोना। होनबा नागिरदो, बबे अपसनाव रेकेटआ दं? अपसन नाम्बार 1 आव नङा। अपसन नाम्बार 2 आवबो गैया, स्टिकसो। अपसन नाम्बार 3 आव प्लेयारसो। होनबा नाय, अपसन नाम्बार 4 आव दङ रेकेट। होनबा अपसन नाम्बार 4 आनो जोंना कारेक्ट एन्सार। कुइसनफोरा जोब्बाय। जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, अब्ला लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।